हेल' हेल' आदाया प्रफेस नार्जारि ना? औ दा आं मोनसे प्रब्लेम जाना दङ दा बेयो सासे मानसिया लाना खारदो। मा प्रब्लेम जाना दं नालाय? प्रब्लेम माने आंनि माने मानसि गोमानायनि कारनाव दा सासे मानसिनि थाखाय आं नोंखौ फन खालामनाय जादों। बिखौ सासे मानसि लावखरा होननाया लाना खारदों। लावखोरा होनना बुंनाया लाना खारदों। बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मम्स प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल। स' दाख्लैबावै 16 सेप्टेम्बर माने मनडे मोनसे दिनावनो सानै हिन्जाव खारदों लोगोफोर। स' बिनि सोमोन्दै जों सावरायगोन। बिनि सिगां आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। जोंनि बिएम फान्स ग्रुपआव दाख्लै मोलाव सार माने रुंसारि मोलाव सारनि न'खराव 10,000 रां हरखांनायनि उनावहाय जोंना मा जाबावदों डिप'जिट जानानै डनेसन हरग्राफोरनि उनावहाय जोंनि आखायाव दा दङ डिप'जिट एकाउन्टआव दङ 2,800 नङा होमबा नोंथांमोननो आङो स्क्रिनशट खालामनानै पस्ट खालामनानैबो होदोंमोन। स' जोंहा दा 2,800 जाना दङ आरो बिनि गेजेराव जों बेखौ जुथुम्मा खालामनानै गिदिर एमाउन्ट खालामनानै जों बेखौ मोजां खामानियाव बाहायगोन। स' टपिकनि सायाव भिडिअखौ सावरायनोसै। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय पुलिस स्टेसना जाबाय गरेस्वर आरो बिनि उनाव पस्ट अफिसा जाबाय बलाबाथाबारि। गामिया जाहैबाय 2 नं बलाजार लेंथिबारि होनना बुंदों। स' गौतम बसुमतारिनि हिन्जाव रानि बसुमतारिखौ सासे लावखरा मोसाहारि सासे सुबुं हाबा जाखानाय सुबुङा बे हिन्जावखौ लाना खारदों आरो बिनि उनाव रानि बसुमतारि आरो गौतम बसुमतारि बिसा सासे हिन्जावसा आरो सासे हौवासा दंखायो गथ' गथाय। स' बिनि गेजेराव रानि बसुमतारिया खारखोमालांबाय। स' बिनि हौवा गौतम बसुमतारिया आंखौ भिडिअ बानायनो थिनहरदों। स' बिनि गेजेराव आं नोंथांमोननि पिक्सारखौ देखायना होनोसै। नैबेनो रानि बसुमतारि जाय लावखरा मोसाहारिजों खारफालांदों आरो बेनो जाबाय लावखरा मोसाहारि बे जाबाय रानि बसुमतारिखौ लाना खारदों। स' गाइस सोरबाफोर नुदोंब्ला बिसोर सानैखौ स' नोंथांमोना खोन्थाहर अननानै। मानो होनोब्ला बिनि हौवाया गोबां दुखु जादों आरो बिनि गेजेराव बिनि गथ' गथायाबो गोबां खैफोदाव जानानै दङ। स' बयबो मिथिगौ। स' जुदि नुबाय बायदोंब्ला नङा होमबा स' भिडिअआ बेफोरबायदिनि सायाव बानायनाय जायो बिकज जों हेल्प खालामलायनो। नोंथांमोना नुदोंब्ला खोन्थानाय आरो नुवाखैबा दा नुवाखै नङा होमबा। स' नुदोंब्ला हेल्प खालामलायनाय नङा होमबा। स' बे मोनसे गासिनोबो इनफरमेसन होखानाय थाखानाय नङा होमबा। स' बेनो जे नोंथांमोना जुदि बे हौवा आरो हिन्जावखौ जुदि नुदोंब्ला अब्ला खोन्थाना हो प्लिज। आरो बेनि गेजेराव बे हौवायाबो जाहाथे बेबायदि गुबुनजों आरो सोरबा आरो बेजों थगायजाबावा नङा होमबा। स' बिनि उनावहाय जोंहा नैथि खेबाव दंबावो गुवाहाटियाव मोनसे इन्डास्ट्रियाव खामानि मावनानै थायो। स' रन्जन बसुमतारिनि हिन्जाव प्रतिमा बसुमतारि बे जाबाय प्रतिमा बसुमतारि कामरुप डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गामिया जाबाय लालमाटि। स' बे हिन्जावा बे रन्जन बसुमतारिखौ गारनानै खारबाय आरो बिनि गेजेराव बिसोरनि गेजेराव कर्ट मेरेजबो जानाय दं होनना बुंदोंमोन आरो बिनि गेजेराव बिनि हौवायाबो इनफरमेसन होखाबाय जाहैदों पुलिसनाव आरो बिनि गेजेराव बे हिन्जावा बेखौ गारनानै खारबाय गुबुन हौवाजों नङा होमबा। स' बेनो कल खालामदोंमोन बिनि हिन्जावखौ बे बुंनाय मथेबा बे हिन्जावा प्रतिमा बसुमतारिया बेखौ गारनानै खारदों 1:30 बाजि बा 2 बाजियाव मिथिबायना। स' बे गेजेराव गारनानै खारबाय। स' बे हिन्जावखौ बियो कल खालामदोंमोन 3 बाजियाव आरो बिनि गेजेराव 3 बाजियाव कल खालामनायनि उनावहाय बियो हिन्जावखौ फनखौथ' रिंनाय मोन्दों बाट 3:30 बाजि बा 2 बाजियाव बियो कलखौ माने फनखौ सुइच अफ खालामनानै दोनदों आरो बिनि गेजेराव जेथिया 3 बाजि जादोंमोन अब्ला बे समाव एसे रिं जानानै दंमोन। बे रिं जानाय समाव फनखौ हमासै बियो माने खोनायै बायदि थादों खोमा बिदिनो साइडआव दोननानै बिनि उनावहाय 1 बाजियाव फनफ्राथ' 2 बाजिफ्राव जेथिया कल खालामदोंमोन बे समावथ' अफमोन। ओमफ्राय बाट बिनि गेजेराव जेथिया 3 बाजि जाबाय बे समाव बियो कल खालामफिननायाव फना सुइच अफ जाना दंमोन। अब्ला बे समाव लोगो हमनाय माबा मोनसे बिदि कल खालामनाय रायलायनायाव जानांगौ माबादोंमोन। स' बे समाव हौवाया डिउटियाव दंमोन जाहैदों गुवाहाटियाव थायोमोन बिसोरो क्वार्टाराव रुम लानानै थायोमोन। स' बिनि गेजेराव बियो खारखोमालांबाय बे समावनो फुङाव ओंखाम जायै लोङै हौवायाबो डिउटि मारिनो थांबाय बे रन्जन बसुमतारिया आरो बिनि गेजेराव प्रतिमा बसुमतारिया 1टा बा 2टा बाजियाव खारलांदों होननानै बिनि हौवाया सन्देह आरो बिनि खाथियाव थानाय रुमाव थानाय खाथियाबो खोन्थादों जाहैदों। स' गाइस आं खोन्थाबाय दायो बिसोरनि एड्रेसखौबो बांसिन आं दायो इनफरमेसन होनो सानदों। बे लावखरा मोसाहारिया जाय हिन्जावखौ लाना खारदोंमोन रानि बसुमतारि बै बे गौतम बसुमतारिनि हिन्जावखौ लाना खारदोंमोन नङा होमबा।
स' बिनि गेजेराव आङो स्क्रिनशटआवबो बिसोरनि एड्रेसखौ होनो सानदों स' गौतम बसुमतारी आरो गौतम बसुमतारी हिन्जाव आरो रन्जन बसुमतारी हिन्जाव बिसोर सानै हिन्जावा माने एखे दिनावनो 16 सेप्टेम्बरावनो खारदों बास टाइमाल' बेलेग सम माने गौतम बसुमतारीनि हिन्जावा खारदों 3 बाजियाव ओमफ्राय हौवाया खोन्थादों आरो बे माने बे समावनो माने सन्देह आरोना बे समावनो माने सन्देह माने बे समावनो बाहेरायाव थांदोंमोन स' बिनि गेजेराव आरो नैबे जोंहा रन्जन बसुमतारीनि हिन्जावा खारदों जेनेबा 1:30 बा 2टा समाव नङा होमबा स' माने मोनफ्रोमबो थांनाय फैनाय बेफोरखौ गम मोनोना सोरबायाथ' खोन्थायो नङा होमबा स' रुमाव थानाय मानसिफ्रा लक मारिनाय मानाय बा माबा मोनसे खालामनाय स' बिनि समाव मोनथियो माने स' बिनि गेजेराव मा समाव ओंखारलांदों नङा होमबा स' बे खोन्थानाय मथे रन्जन बसुमतारी खोन्थानाय स' बे समाव 1:30सोआव थांदों जाहैदों आरो बिनि गेजेराव जोंहा गौतम बसुमतारी बुंनाय मथे गावनि हिन्जावा खारदोंमोन 3टासोआव स' गाइस आं स्क्रिनाव होनानै होदों गासिबो एड्रेस आरो बे नाम्बारावनो कल खालामनानै हो आरो डिसक्रिपसनावबो होनानै होगोन स' नोंथांमोना जुदि हेल्प खालामोबा बिसोरखौ स' अब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन स' आरो जोबथायाव आं बुंनो सानो जोंनि बर' हारिफोरनि गेजेरावनो जों नाम्बार 1 जालांसिगोन खारनाया हाबा जाखांनायनि उनाव खारनाया नङा होमबा दिनावनो सानै खारनाय नङा होमबा आरो गोबां दंबावसो इनफरमेसन गैयै नङा होमबा स' सानै गोजोन खारनाय नङा होमबा साननानै नाय सिगाङाव सासे आरो सप्तायाव बा सानसेयावनो सानै गोजोन खारनाय वाव साननो गोनां बाथ्रा गोबांनो आं बिनि सोमोन्दै बारा बुंथ'ला स' आं नेक्स्ट टाइमाव बुंनोसै बाथ्रा स' गाइस भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां नुदोंब्ला शेयार खालामनानै हो बिसोर